गेटखौबो खुबैबाय माने बुख्रुबलागाना गालांजोब्बाय थिङा जिनानै दङ जोबोद दुखुनांथाव दिनैहाय बे बिसायख'थिनि जोबथा फोसावदिं सानमोन बे सानाव जोङो फोसावदिंखांनानै न'आव हाबनानै थाफैबायमोन बे समावनो दिनै माखासे दुश्मनफ्रा आंनि न'खौ एटाक खालामदों आं दुखु फोरमायदों बेवहाय मोनसे गणतन्त्र रायजोआव बेबादि खालामनो नाङा आं दिनै गोख्रों भाषाजों रावजों सोंखारिदों जाहाथे बिदि खालामा बिथांमोनहा गणतन्त्रआव बयहाबो अधिकार दं जेखि पार्टी खालामा मानो खालामनो हायो बीजेपी खालामनो हायो यूपीपीएल खालामनो हायो बीपीएफ खालामनो हायो कंग्रेस खालामनो हायो बे जाबाय गावबा गाव अधिकार नाथाय बेबादि जोंनि सासे जे आं जे कर्मी बीपीएफनि आंनि सायाव हामला खालामनाया जोबोद दुखुनांथाव ओंखायनो बिथांमोना बिदि खार्यकलामनिफ्राय गोजानाव थानांगौ आं दिनै पुलिस प्रशासनखौ खावलायगोन जाहाथे बिथांमोना बे दोषिफोरखौ जाहाथे गोख्रै हमनानै साजा होयो जेलाव सोयो आरो जुदि पुलिस प्रशासना खालामा निस्सय जोंनि राजनीतिक दला बायद' जागोन आइनखौ आखायाव लानो थाखाय बिनि थाखायनो ইয়াৰ দ্বাৰাই মই পুলিচ প্ৰশাসনক অনুৰোধ জনাব বিচাৰিছোঁ অতি শীঘ্ৰে এই দুষ্কৃতিসকলক কৰায়ত্ব কৰে এখেতসকলে মোৰ ঘৰ আজি সন্ধিয়া 10টামান বজাত মানে চিল ধুলিয়াই পেলাই মোৰ মানে খিৰিকী আৰু দৰ্জাবিলাক আজি ধ্বংস কৰি দিছে ভাঙাই দিছে ইয়াৰ কাৰণে এখেতসকলক আজি বিহিত ব্যৱস্থা ল'ব লাগে কৰায়ত্ব কৰিব লাগে অন্যথা আমাৰ বিপিএফ দলে নিজাববীয়াকৈ আইনৰ হাতত ল'বলৈ বাধ্য হ'ব। देहायाव माबा मोनसे एटेक मोनदों नामा? देहायाव जेबो एटेक जायाखै माने खोरखिया बायनानै ग्लासा बायनानै अन्थाइया सिङाव हाबलांदों खोरखिया बायलांजोब्बाय दा बे दुखुनांथाव हाबाफारि बिथांमोनहा मानो जे बिदि खालामदों ना जेनगोनखौ मिथिखाखो ना माखो गावसोर एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारीखौ जेनखाबाय साननानै जोंनि मावथिफोरनि सायावसो बा आंनि सायावसो व्यक्तिगत बिथांमोनहा एटेक खालामबाय बे जाबाय गणतन्त्रखौ सिफायनाय जादों बिनिखायनो आं खावलायगोन जाहाथे प्रशासना नांगौ रोखोम राहा फारि जाहाथे लायो।